सोंदो बिथांमोना बे 16 दारै मा रिहेबिलिटेसन जादों, मा मोनदों। दिनैसिमबो केसाव दङ, केस सोलिगासिनो दं, दिनैसिमबो जेलाव दङ। बबे सुक्तियाव नुफेरा? सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेलाव थायो। बबे सुक्तियाव नुफेरा फालाय? बबे दुनियाव बबे सुक्तियाव नुफेरा? सुक्ति खालामनायनि उनाव मानसिया जेलाव थायो? जोंथ' बेबायदि नुफेराखै, आलफाखौ नुवाखै। सुक्तिनि सिगां सिगां बिसोर आलोचना पन्थि आलफानि जेसेबां जेलाव दं, बिसोर गासिबो गजोब्बाय, बिसोर गासिबो गजोब्बाय। सुक्तिनि आगोलनो गदों। दा जाय सादिन आलफा, परेश बरानि लिडारशिपआव जायफोर दं, बिसोरल'सो हमजानायफ्रा गवाखै। खिन्थु आलोचना पन्थि आलफानि जेसेबां लिडार दं, केडार दं, गासिबो गजोब्बाय। जोंनालाय मारैथो दाबो सुक्तिया जानानै थां दाबो मानो गदिया? रन्जन दैमानि बेलायाव मा बुंगोन सार, जिहेथु? रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो, आं बेखौ टाइम नाङा। सुक्ति खालामबाय, दसा दं, नंगौ दसा दं, भुलखौ मावदों। खिन्थु बिसोरो दिनै आगोलाव जा मावबाय मावबाय, जों दिनैनिफ्राय आरो बेबायदि खामानिखौ मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबायब्रा, जोङो आरो मावला होननानै। बेवहाय बिस्रा रेहाय मोननांगौब्रा, मोनो। नोंना एप्रसिङानो गैयाबा बोरै जानो? नोंना एप्रसिङानो गैया, नों सोरखौबा दाय होबा बोरै जानो? सुक्ति खायिफ्रा एप्रस खालामनांगोन। जोङो नंगौ, जोङो ओरै ओरै भुल मावदों, आगोलाव ओरै ओरै खालामदों, खिन्थु जों दिनैनिफ्राय बेबायदि मावला होनना।